हाय लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव फिन बरायनाय बावहरनाय थाबाय। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो। ओमफ्राय नोंथांमोना साबस्क्राइब खालामालासिनो थांनाङा दे, साबस्क्राइब खालामना होलां। मामार माबा साबस्क्राइब खालामना होनानै 1K खालामना होदो आंनि चेनेलाव ना। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय, आंथ' नोंथांमोननि सिगाङाव खन्थाइ आवरायना दिन्थिखांबाय ना, गाव सुजुनाय खन्थाइबो ओमफ्राय लेखानि खन्थाइबो दोंसे आवरायना दिन्थिखांबाय। ओमफ्राय आं दा नोंथांमोननि सिगाङाव दोंसे बर'नि खुगा मेथाइखौ रोजाबनानै आं नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय। गायक नंखाया, थेवबो जि एसे रोंगो आङो बेखौनो नोंथांमोननि सिगाङावहा रोजाबनानै आङो शेयार खालामनो सानबाय आरोना। जुदि नोंथांमोना आंनि मेथाइ खननायखौ खोनासंनोबा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरोना। ओमफ्राय आं दा मेथाइखौ खननोसै, बर'नि खुगा मेथाइ। मेथाइया नायलांबाय थादो नोंथांमोना जोबजासिम दा। अ बिहामजो मंलि, आय' मंलि, अ बिहामजो मंलि, आय' मंलि, रथ' आय' नों रथ', रथ' आय' नों रथ', जाफा खान्थानि गामसा थेबगांखौ गानना थांफानि, रथ' आय' रथ', जाफा खान्थानि गामसा थेबगांखौ गानना थांफानि, रथ' आय' रथ'। बोजोङा थांनो आय', बोजोङा खारनो आय', बोजोङा थांनो आय', बोजोङा खारनो आय', सना रुफाजों दख'ना थावसिखौ जों लाना थांफा नों, रथ' आयै रथ', सना रुफाजों दख'ना थावसिखौ जों लाना थांफा नों, रथ' आयै रथ'। आय'हाय जारा फागोला थेन्थामालिखौ नागिरनानै फैदों, आइफोर फैदों। आय'हाय जारा फागोला थेन्थामालिखौ नागिरनानै फैदों, आइफोर फैदों। खबरदार आइफोर खबरदार, खबरदार आइफोर खबरदार, गंगार हाजोनि नेपाल हाजोनि रावबो नङा बे, नङा आइफोर नङा। गंगार हाजोनि नेपाल हाजोनि रावबो नङा बे, नङा आइफोर नङा। दागिदे आइफोर दागिदे, दाखादे आइफोर दाखादे, जारा फागोला बिहामजो मंलिखौ नागिरनानै फैदों, आइफोर फैदों। जारा फागोला बिहामजो मंलिखौ नागिरनानै फैदों, आइफोर फैदों। खबरदार आइफोर खबरदार, खबरदार आइफोर खबरदार, हांखुर एंखुर खोमसि खोमला जारा फागोला फैदों, आइफोर फैदों। जारा फागोला फैदों, आइफोर फैदों। गोदोनि दिनाव अमा गन्द्रायाव आदार होनायाव थिमि मावबोनाया सोरनि आइफोर सोरनि? गोदोनि दिनाव अमा गन्द्रायाव आदार होनायाव थिमि मावबोनाया सोरनि आइफोर सोरनि? आय'लै हाबाब गोदोनि रानि बिहामजो गदाय मंगलि रानि सना जिउ। आय'लै हाबाब गोदोनि रानि बिहामजो गदाय मंगलि रानि सना जिउ। गोदोनि दिनाव नोंखौ नुवाब्ला बिखा ख्लाब ख्लाब मोनो, आइफोर मोनो। गोदोनि दिनाव नोंखौ नुवाब्ला बिखा ख्लाब ख्लाब मोनो, आइफोर मोनो। गोदोनि दिनाव अमा गन्द्रायाव आदार होनायाव थिमि बावबोनाया आंनि आय' आंनि। गोदोनि दिनाव अमा गन्द्रायाव आदार होनायाव थिमि बावबोनाया आंनि आय' आंनि। अ बिहामजो मंलि, आय' मंलि, अ बिहामजो मंलि, आय' मंलि, अ बिहामजो मंलि, आय' मंलि, अ। बिहामजो मंलि आय' मंलि। जोब्बाय। स' लोगोफोर, आंनि मेथाइ खननाया जोब्बाय। ओमफ्राय आंथ' गायक नंखाया, सिंगार नंखाया। आङो जा एसे हायो बेखौनो खनबाय आरोना। गाराङाबो जाखाया, मोजां नंखाया। थेवबो आं हायाबाबो नोंथांमोनजों आङो खननानै सेयार खालामबाय आरोना। मिनिनाङा नोंथांमोना जायाबाबो। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला आंखौ बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय था। ओमफ्राय आंनि चेनेलखौबो लोगोसे साबस्क्राइब खालामना होलां। स' आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। बाबाय।